गामिनि नामा देबादाङि ओमफ्राय आंनि नामा ख्रिस्थि माबायावहाय 12थायावमोन जों इसिनाव थांदों आमाइलोगोनाव आनारस जाफैदोंमोन ओमफ्राय आनारस मोनजायाखिसै दा मोनानै न'आव थाफैबायमोन मैदेना दा रागा जोंनानै उल्था होख्रावना जोंनि न'खौसो सिफायना गालांजोब्बाय रावबो गैया जों बिमा फिसा साथाम ओमफ्राय बाबुआ माबायाव दंहैयो हस्टेलाव दोनहैदों आं क'क्राझारावहाय ओमफ्राय दा फिसाजो दङ आं दं सानैल' बिसोरमोन ओमफ्राय दा बहा थागोन जोंबो थानाय न'आनो गैया गोसोआलाय दंमोन सोरबाफोर अननानै जोङो बिदिनो अनसुंथाइ हरला मोजां जागौमोन जों बबाव थाबावनो न'नोबो फैसाबो गैया आं बिदिनो दखान होनानैसो जायो ओजों बेफार फालांगि गेलेनानै माबोरै जाबावनो आं दा जेबो उफाय गैया आं लुबैयो रायजो राजाफोरखौ एसे मदद एसे सोनानै अनसुंथाइ सोनानै मोजां जागौमोन अननानै सरकारा आंनि अबस्थाखौ नुखाबाय जेन' अननानै आंनो गंसे लुना होफैला आं मोजां जागौमोन आरो थाखा गैलाया गंसेबो गैया जेबो गैलियानो लाइ लथर सिलिंखार जालांजोब्बाय बिदि थाबावनाय बायदि संजानाय जानाय जेबो गैया गैलिया आंनि न'खराव जेबो अबस्था गैलिया थानो जानो उन्दुनो संना जानो सि जोम गासिबो गैलिया जों बबाव थाबावनाय बबाव जाबावनाय देबादाङि गामियावहाय सासे न'खर गैजायै दा बिथांनि न'आवहाय सानै फिसा दं ओमफ्राय सासे बिमा नैबेबादि दुखिया न'खराव फैनानैहाय हाग्रानि मैदेना एकदम बिराद दुर्गति सासे मानसिनि बहाय बिगोमानि आनारस बागान दंमोन आरो आनारस बागानखौ जानानै बेबायदिनो बियो उनावहाय बिनि न'खौहाय सिफायना होदों नैबेबादि गाज्रि रोखोमैहाय न' सिफायना होबाय दा बिहा बेसा थानो जेबो राहा गैला दा बेनिखायनो अननानै खावलायदों जाय सरखार नैबे सरखारखौहाय एसे खावलायनाय जादों अननानै गोख्रैनो बे न'खौहाय लुखांना होनो थाखाय आरो फिसा सानैखौ बिदिनो एसे फरायनायाव हेफाजाब होलायनायावहाय बेबायदिनो रान्दि अबस्थायावहाय गोब्राब जानानै दङ अननानै बे न'खौहाय थानो थाखाय फिसाफ्रा मोजाङै फरायफिननो थाखाय अननानै सरकारा जेन बे न'खौहाय फाहामना होफिनो दा बेनिखायनो आं दिनैनि बे जोंनि आथिखालनि सरकारनि सिगाङावहाय आं खावलायनाय थाबाय गावबुरा हिसाबैहाय